इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि से पिटरनि 3 बालाबनि 12 सिरियावहाय जोंखौ बुंदों, मानोना धोरोमियाफोरखौ फोरबुआ दिथा होयो आरो बिसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासङो, नाथाय इनाय मावग्राफोरनि जेंना बियो सिखाङो होनना बुंदों। जों दिनै फोरबुनाव आर'ज खालामो, इसोरनाव आर'ज खालामो, नाथाय जोंनि आर'जफोरा खोनासंजाया। मानि थाखाय? जोङो धोरोमिया जाब्लासो फोरबुआ जोंनि आर'जखौहाय खोनासंगोन आरो बिसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासङो होनना बुंदों। जोङो धोरोमिया जिउ खुंग्रोब्लासो इसोरा जोंनि बे आर'जफोरखौ खोनासङो। जोंनि दुखुआव जों जेब्ला गाबज्रिगोन, इसोरा जोंजों लोगोआव थागोन। बेनिखायनो जोंनि जिउआवहाय जोङो धोरोमिया जागोन जों सेस्था खालामो। आरो बेनि उननि सिरियावहाय जोंखौ मा बुंदों? इनाय मावग्राफोरनि जेंना बियो सिखाङो होनना बुंदों। जों दिनै फोरबुनि बेरेखा, इसोरनि बाइबेलनि रदायनि हुकुमनि बेरेखा जोङो खामानि मावबाय थायोना। जों जायखौनाखि सिखाव दाखाव होननानै बुंदोंमोन, जों खावबाय थायो। जों जायखौनाखि थगायनाङा होननानै बुंदोंमोन, जों थगायबाय थायो। जोङो गोसोनि गाज्रि साननायफोरजों जों फाब खामानि मावबाय थायो। जोङो जिनाहारि, बेबिसार आरो संसारनि गोबां गाज्रि खामानिफोराव जोङो गावखौनो गफबनानै थायो। अब्ला बेबायदियाव इसोरा जोंनि आर'जखौहाय दिनै माबोरै खोनासंगोन? बेनिखायनो बाइबेल सिरियावहाय जोंखौ बुंदों, नङा होमबा? जोङो धोरोमिया जा, अब्लाना फोरबुआ जोंखौहाय दिथा होगोन नामा। जोंनि दुखुआव, जोंनि सुखुआव बियो जोंजों थाफागोन आरो बियो जोंखौहाय नायबाय थागोन। आरो धोरोमियाफोरनि आर'जखौसो इसोरा दिनै खोनासङो होननानै बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय धोरोमिया जानानै इसोरनाव जों जुदि गथायोब्ला जोंनि आर'जआ बे थारैनो खोनासंजागोन। आरो जायनोखि इनाय मावग्रा, इनाय मावग्राफोरखौ बियो मुगैयो होनना बुंदों। इनाय मावग्रानि बेरेखा बियो गसंथायो होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै संसाराव थांनानै थानाय समाव जों इनाय मावनायखौ गारनानै फोरबुनि धोरोमिया लामाजों थाबायलाङोब्ला नोंनि जिउआव, नोंनि लानाय थांखियाव फोरबुआ नोंखौ दिथा होगोन। नोंनि गासै खामानियाव, नोंनि गासै संसारनि मावनो लानाय गासै थांखि आरो खामानिफोरावनो इसोरा नोंखौ दिथा होगोन आरो जिउनि जाफुंसारनाय लामा फारसे बियो नोंखौहाय दैदेनलांगोन। मानोना बियो नोंनि धोरोमिया जानानै आर'ज खालामनायखौ बियो खोनासंगोन आरो जिउआव नोङो गोजोननायखौ मोनगोन। अब्ला बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो इसोरा बोर होथोंसै। आमेन। गोजोन्थों।